बै जिथुनाखि जोंनि बर'फोरनि पलिटिक्स नङा होमबा जोंनि बर'फोरनि पलिटिक्स लिडारजों जायफोर राइट हेन्ड लेफ्ट हेन्ड थाफाग्रा मानैसो सैमा बुन्दाफोरा ओरैबायदि माने गावखौनो ओरैबायदि लेबेल खालामो जेन गावसो बै लिडारखौ दैदेनगासिनो दं आरोखि मिथिबायना लिडारखौ गावसो बेंनानै लागासिनो दं लिडारखौ गावसो सामलायगासिनो दं बेफोरबायदि खालामो मिथिबाय जोंनि बर'नि पलिटिक्सनि सानैसो मानसिफ्रा थारमाने बिथांमोना सेलाबुसा आरोना गरसे गरनै लिडारजों थाफानानै 500 रां 1000 रां बेफोरबायदि थगाय जाग्रा आरो लिडारफोर दैलिकनो ओइ सार ओरैथोरियाव ओरैबायदिलै होनानै सोरनिबा नाम लायै 500,000 बेफोरबायदि थाखा जाग्राफोर आरो दा बैफोरबायदि मानसिफ्रा मा खालामो मिथिबायना सोरबा दाबसे जायगानिफ्राय फैबा सोरबा बबेबा गोजान जायगानिफ्राय फैबा सोरबा लिडारखौ लोगो हमनो नागिरबा गैयालै बहा दं जों जेबो मिथियालै बहा दंथाय बिसोरबा सोरनि थ्रुयै फैया नोंलाय नों बहानि मा मावो नै गावसोरसो उल्था सोंजोबो लिडाराबा नाथाय लोगो मोननायनि उनाव बेफोरखौबा सोंगोन ना सोङा जाय मानसिफ्रा किसुमान ओरैबायदि फिलिंस लानानै फैयो बा ओरैबायदि थांखि लानानै फैयो ओरैबायदि माखासे खोथा बाथ्रा लानानै फैयो हारि आरो समाजनि थाखाय मोजां गाज्रि लिडारफोरजों सावरायनो लोगो हमनानै दसे जिरायफानानै मोजां गाज्रि खोथाफोरखौ सावरायनो गावसोरनि बै एरिया ओनसोलनि फारसे सावरायनो बै ओनसोलनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय मा मेसेज हरो दैदेनगिरिफ्रा लिडारफ्रा नैफोरनि सायाव माखासे खोथा सावरायनो होननानै गोजाननिफ्राय किसुमान सुबुंफ्रा लोगो हमनो फैयोबा राव फाग्लायाबो लोगो मोना मिथिबायना सहसाव मानोना गावसोरजों लिडिं लाथारनांगौ गावसोरजों लिडिं लाखाना फैयोब्ला मा मिथिबायना बै गोजाननिफ्राय फैनाय सुबुंनो बै दैदेनगिरिया बा लिडारा 50,000 बायसान्सआव हरोब्ला गावसोर 20खौ मोनजागोन बा गावसोर 30खौ मोनजागोन 20खौ बैनो हरगोन बेफोरबायदि खालामो बेखायनो गावसोरजों मोजां लिडिं लाना फैयोबा जे नोंथाङा आंखौ लोगो हमहो 50,000 जेरैखिजाया दुरुन 30,000खौ नों ला 20खौल' आंनो हर बेफोरबायदि जुदि खोथा थालायखायोबा अकस्मात बिथांमोना लोगो हमनानै होगोन नाथाय बिनि सिगां नोंथाङा बैसोरजों जुगाजुग लायालासिनो बैसोरजों कमप्रमाइस जायालासिनो फैयोब्ला नोङो सैमा बायदि गोब्रामबाय थाबाबो नों मालाबाबो लिडारखौ लोगो हमनो हाया नाथाय लिडारा नोंनि थाखाय दरजाखौ खुला दोनदों मिथिबायना लिडारा नोंनि थाखाय गाज्रि नङा लिडारा नोंनि थाखाय जों रायजो राजानि थाखाय गाज्रि नङा जोंखौ गाज्रि खालामो सोर नों आंखौ सोर गाज्रि खालामो बै मानैसो सैमा बुन्दाफ्रा मिथिबायना बै मानैसो सैमा बुन्दाफ्रानो जोंनि बर' फिसाफोरखौ जोंनि आइ आफा गोरिब गुन्द्राफ्रा दा बिदियाव लिडारफोरखौ लोगो हमनो फैयोब्ला माबा मोनसे दुखु खस्थ'नि खोथा सावरायनो फैयोबा माबा मोनसे आंखालनि थाखाय एसे एनै सावरायनो फैयोब्ला नै बेवहाय बै राइट हेन्ड लेफ्ट हेन्ड बै मानैसो सैमा बुन्दाफ्रानो माने ओरै सोंथिं सोंनानै खारावनो होफिनो आरोखि दा बेफोरबायदिनि थाखाय जोंनि बर'नि पलिटिक्सफ्रा सानफा एफा गाज्रि जानो थांगासिनो दं आरो गुगालांगासिनो दं जोंनि बर'नि पलिटिक्सनिफ्राय गुबुन हारि